BTCनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाब सुख्लाय दैसानि माथावरिखौ नायगिदिंफैदों आसामनि दै फुंखा बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिकाया। तामुलपुर जिल्लानि गरेश्वरनि सुख्लायाव आसामनि दै फुंखा बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथाङा गोदानै सुख्लाय दैसानि रुगुङाव लुफुंजानाय माथावरिखौ नायगिदिंहैयो। मन्त्रि पीयूष हाजरिकाया सुख्लाय दैमानि सेर सेर दिग्लिफार आरो निदुवायाव लुफुंजानाय माथावरिखौ नायगिदिङो। माथावरिखौ नायगिदिंखांनायनि उनाव मन्त्रिया बुंथियो दि तामुलपुर जिल्लायाव जों बे खेबाव 13 किल'मिटारसो गोलाव माथावरि लुफुंबाय। बे खेबाव मोजां थाखोनि आदबजों माथावरिखौ बानायनाय जादों। बे माथावरिखौ गोबां बोसोरसिम सिफायनो हानाय नंलिया होननानै फोरमायो। दिनैनि बे हाबाफारियाव आसामनि दै फुंखा बिफाननि मन्त्रि पीयूष हाजरिका बिथांजों लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि आरो दै फुंखा बिफाननि बिफानगिरि आरो गोबां रायजो राजाया बे हाबाफारियाव नुजाथियो। হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আশীৰ্বাদ কৰিব, তেখেতক আকৌ মুখ্যমন্ত্ৰী বনাওক, চব হৈ যাব। 13 কিলোমিটাৰ নতুন মথাউৰি আমাৰ তামুলপুৰ জিলাত হৈ আছিলে। নতুন মথাউৰি মই আহিব পৰা নাছিলোঁ বনাই থাকোঁতে, কাৰণ এইবাৰ এছেম্বলি চলি আছিল, এডভান্টেজ আছাম হৈছিল, ঝুমুৰ বিনন্দিনী হৈছিল, তাৰপাছত ইলেকশ্যন হ'ল, সেইকাৰণে আহিব পৰা নাছিলোঁ। গতিকে আজি আহি চালোঁ এইখিনি কাম কি হৈছে। কামখিনিতো 90% হৈ গৈছে। মই এই মথাউৰিটো শ্লপটো অকণমান ষ্টিফ হৈছে আৰু অলপ মই ঠিক কৰিবলৈ পৰামৰ্শ দিছোঁ। কিন্তু আমি নতুন টেকন'লজিৰে কৰিছোঁ। এই মথাউৰি হয়তো কেতিয়াও ভাঙি দিব নোৱাৰে। এই মথাউৰিৰ তলত এটা প্ৰকাণ্ড জিঅ' টিউব আছে, মেগা টিউব বুলি কয়, 25 মিটাৰ দীঘল, একদম পূৰা এই 2 কিলোমিটাৰতে আছে। 2 কিলোমিটাৰ 100 মিটাৰ পূৰা আছে। তাৰ ওপৰত মাটিৰ পাত্ৰ আছে আৰু সেই বেগটোৰ ভিতৰত এটা বেগৰ ভিতৰত 10টাক বালি সোমায়। সেইটো 3-4টা হাতীও উঠাই লৈ যাব নোৱাৰে। গতিকে আমি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত এই মুহূৰ্তত এইবাৰ 250 কিলোমিটাৰ এই টেকন'লজিৰে মথাউৰি বনাইছোঁ। গতিকে মই ভাবোঁ অনাগত ভৱিষ্যতত আৰু কাম কৰিম, বানপানী একেবাৰে নাইকিয়া কৰিম। এই মথাউৰিটোৰ পৰা জনসাধাৰণ আশ্বস্ত হ'ব পাৰে। মানুহেতো কৈছে মই এইটোতো ভাঙি নিব নোৱাৰে, এইটো অসম্ভৱ কথা। মানে অলপ যদি সহায়ো মেগা টিউবটো আহি নাপায়, তলত য'ত মেগা টিউব আছে সেইটোতো উটাই লৈ যোৱা, ভাঙি লৈ যোৱা সম্ভৱেই নহয়। সেইটো মোৰ গেৰেণ্টি আছে। ডিপাৰ্টমেণ্ট নহয়, তথাপি আপুনি যিটো পথেদি আহিছে এই মতে হ'ব কৈ দিম, হ'ব কম মই। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेन्ट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो।
बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रड बैग्रिगुरि जोंसार क्लाब फिडि अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।